अखा हाबायहाय लोगोफोर, लामा लामा बेरायनो थांनाया। फै माबार खारबा गथ'आ गगा मोनगोन। जिबायसा अखा हाबाय। मास बेफारिया मास गैला नामा? बा, जोंनिखैबा थांलाय खोमायो। मास बेफारि, অ কি খবৰ? ভালো। दामोमोन जोङो, मार दामखायोमोन गोदो उन्दै उन्दैबा। फुल बिलाइनि फेम्फाखौ जागोन ना जाया नायनि र'। जों गोदो उन्दै उन्दैबा खम दामोमोन। गेलेनायानो फेम्फा दामनाय, हाथर गेलेनाय, एख' खामानि गैया। माने फेम्फा दामनाय, गेलेनाय। ओमफ्राय मा होनो ओइनिबो गारिया बाबाया, इनि बाबाया दाबो उन्दुआ नालाय। ओमफ्राय फुङाव उन्दुना लाखाबायना, ओमफ्राय दा आरो बेलासि टाइमाव उन्दुला। फेम्फाखौनो दामै दामै खिथिगासिनो आं दा। फिसालाया रोङा दामनो। हर बाबा, हर हर हर। पेन नांगौ, पेन नांगौ, पेन नांगौ। नैलाय पेन दोनै, नै नै दादा ना ना। आब'आसो मिनिबाय दंनो। लाबादा गावसोरनिखिनिया उन्दुखाना लानानै बेलासियाव। ओमफ्राय बिमा बिफाफ्रा मा खालामना थानो? बे फेम्फाखौनो बानायनानै सुना खिथिनोसै आरो उपाय गैया। ए पियन, ए लामायाव दसे फेम्फा दामना फैबाय। फिसालाखौ अबाव लागोन, अबाव लाया। ओमफ्राय नै न' खाथियाव बेरायनो फैबाय दसे। ओमफ्राय बेरायनो फैनायखाय नै बिजावजालिया आंना गय खावनो होननानै खावगासिनो दं। गय खानसे जालांसै आरो गथ'आ दल' थाया। नै गावहासो सिगां जाग्रोबाय गयखौ। मा जाबावगोन आरो इसोरजों? उन्दुनो मोनबा उन्दुनो ओंखारबाबो उन्दुनो मोना। दिनै सानसे जिरायनो मोनासै। बिदिनोसै आरो खुस्रा खुस्रि थाबाथाय, उन्दै उनला थाबाथाय एख' खामानि जाखाया। नोंथांमोनाथ' मिथिखागौ, बयबो मोनखानायखा। ओमफ्राय नै गयखौनो बिमादैनि खावनायखौ खोलैजोब्बाय। नाय नै बेनो जाबाय। बेलासिनि दसे बेरायबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय नै फिसालायाबो लामायाव थाबायनो जि मोजां मोनो आरो। ओमफ्राय जोङो दायो लामायाव थाबायगासिनो आरो जेबो खामानि गैला लोगोफोर। गायनाय फुनाय गायखांबाय फुखांबाय, ओमफ्राय दायो ओरैनो जानायल' आरो लोगोफोर। ओमफ्राय नै जोंनिया माइफोरा जिबायदि सोमखांजोब्बाय आरो नै गायनांगौ गैला रावसाबो। बेनिफ्राय हाजोब्बाय आरो। ओमफ्राय दायो नै सोमखांजोबनानै गसा गिदिर गिदिर जाबायानो आरो। ओमफ्राय दायो बेयाव मुलि होसिगोन आरो लोगोफोर। हासारनि कारबार आरो दा जेसे हागौ एसे सोरबा हासार, सोरबा हाग्रा थैनायनि मुलि, सोरबा हाग्रा फुसिगोन, बेफोरबायसा आरो लोगोफोर। ओमफ्राय बाराबो दिनै बिराद मोजां बारथारदो आरो बेलासिनि। ओंखायनो जोङो बेरायनो फैबाय आरो दसे सम। बिमा फिसा न'आवबो मा खालामना थानो? ओरैनो दुस्थ' गोजा बिसोरबो न'आव दलद थाखाया। ओमफ्राय आङो ओरैनो दसे ओंखारबोबाय आरो बेलासिनि दसे ओरैनो बार स्लिउ स्लिउ बेरायफैबाय आरो लोगोफोर। गायनाय फुनायबो गैला नालाय, ओमफ्राय गायखांबाय फुखांबाय। नै लोगोफोर, सोमखांजोब्बायानो आरो जोंनिखै। ओमफ्राय दा हासार तासार मुलि सुलि होनायनि कारबारानोसै आरो लोगोफोर। ओमफ्राय दायो जोङो बिमा फिसा बेरायनो फैबाय। ओमफ्राय नैयाव जना दं आरो कालपाराव, जि साफा बार बारदो आरो लोगोफोर। ओमफ्राय दायो इफोरबायसा भिडिअ लानायखौनो सोरबाफोर नुलांबायबाथाय होनसै आरो मा भिडिअ लायो, मा मायो, साइस गैया फाइस गैया बिदि होनो आरो। बेनिफ्राय बे गामि दफानि मानसिफोर नालाय, हाग्रा खाथिनि मानसिफोर नालाय, रावबो जेबो बुजिया आरो मा माबोरै मानो लायो। बेनिफ्राय जों आरो इउटुबाव सोना दोनबा आरो जेनां जोङो फिसा फिसौफोरा जोंनि भिडिअफोरखौ नायनानै बा जोंनि माबाफोरखौ नायनानै मेम'रि सिस्टेमसो नालाय सोना दोनो आरो लोगोफोर। ओमफ्राय नै दै दायो गायनाय फुनाय गैथ'ला, जोबथ'बाय। ओमफ्राय ओंखायनो मा ब्लग लाबगोन होननानै आं इफोरबायसा सानो आरो लोगोफोर। जानाय लोंनायफोरखौलाय बेसे होबावनो, जानाय लोंनाय मावनाय दांनाय। ओंखायनो ओरैनो बेरायनो आरो उन्दै उनला थानानैलाय अबावथो बेरायनो हानो? दा उन्दै उनला दङ नालाय बेरायनो हाया। न'आवनो थानाय, न'आवनो जानाय लोगोफोर। दैज्लां दिनजों नै मोखांफोरानो माबायदि जालांजोब्बाय, साइस गैया फाइस गैया, ओरैनो बुथेथेखाजो आरो। साइस गैया फाइस गैया लोगोफोर, बुथेथेनो। ओमफ्राय दैज्लां दिन आरो ओरैनो साइस बायसाना गैखाया। ओमफ्राय दैज्लां दिनाव फोथाराव ओंखार ओंखार नै मा बायसा दादुरिरि जालांथारखो लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां नुदोंबाथाय लाइक खालाम, शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानबाथाय साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर, साइस गैयाबाबो अन्नानै। बेनिफ्राय दायो मा होनो, जोंनि हाग्रा खाथिनि मानसिफोर ना गामि दफानि मानसिफोर सोरबाफोर भिडिअ लानायखौ नुयोब्ला होनो आरो, मा भिडिअ लायो, मा मायो, साइस गैया फाइस गैया, इफोरबायसा होनो आरो। ओमफ्राय जों दे मानो चेनेलखौ खुलिबाय जेब्ला मोनसे मोननै भिडिअथ' होनांगोन, नङा होमबा लोगोफोर? ओमफ्राय आङो भिडिअखौ होयिया बिराद गोबाव जाबाय आरो आं रोंबाङाबो लोगोफोर भिडिअखौ होनो। इनिफ्राय जा एसे होदों बेखौनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय अन्नानै, ना मा होनो लोगोफोर? बो मोनजालायबायहाय नै, आंना बोराया मेथाइ लायना होफैदो दखानाव, दखान खाथिमोन ना जोंना। ओमफ्राय मेथाइ लायना होफैलायबाय आरो नै। गोथावानो मेथाइआ गोदै। इउटुबादि फैसा मोननो थाखायल' बियो नङाहाय ना लोगोफोर, मोनसे मेम'रि सिस्टेमसो इयो। माने जों मा मावो, जों मा मायो, एबार बोसोराव बेसे बुरैखो, फैगौ बोसोराव बेसे बुरैगोन, बेफोरबायसा महरफोर मोखांफोरखौ नायनो थाखाय जोङो मेम'रि सिस्टेम सोना दोननाय जायो आरो लोगोफोर इउटुबाव। ओमफ्राय मानसिफोरा सानो आरो फैसा मोननो माबानो। आंखौथ' बुहुत मानसिफोरा होनो बा मालाय इउटुबाव होलायनोसै बा फैसा मोनबाय नामा, माबा मोनबाय नामा, ओरै होनना जि एदावो आरो खायफा खायफा। जि अखा हाबायहाय लोगोफोर, लामा लामा बेरायनो थांनाया फैमाफोर खारबा गथा गगा मोनगोन। जि बायसा अखा हाबाय, साथाबो लाबाखैमोन, माबा खारबोहाय गगा मोनगोन गथ'आ। साथाबो लाबाखै, बिदिनो जाबाय बेरायनो फैनाया। जि बायसा अखा मोनबायहाय लोगोफोर, नै एकदम सिजोब्बाय इसर, बिदिनो जाबाय। साथाबो लाबाखै, माबो लाबाखै, बिदि बेरायनो फैनाया बेनो जाबाय।